लोगोफोरनाय जोंहा मैया मानि दुर्गा फुजायाव थांनो क'क्राझार टाउनाव जों बेरायहैदोंमोन नालाय आं बेखौनो दिनैसो मानि भिडिअखौ आपल'ड होनो मोनदों आरो लोगोफोर नायदोंनो जोङो दसे बेरायहैदोंमोन आरो ओरैनो फिसाजोखौ देखायनो होननानै लांदोंमोन आरोखि ना ओमफ्राय लोगोफोरनायबो जों क'क्राझार टाउननि दुर्गा फुजाया मेरला जादों आरो सक ओमफ्राय जायगा जायगा जादों ओमफ्राय जोङो बे मोनसेयाव टाउन गेजेरनियाव थांदोंमोन जोङो ओमफ्राय दा गोबां जादों ओमफ्राय बेयाव जोङो हाबबोजोबनो हायाखै ओमफ्राय बे मोनसेयावल' बेरायनानै फैनाय जादों आरो दा नायदो नै आं थाबायगासिनो लोगोफोर मन्दिर मोननोसै आरो बिराद मोजां साजायदों मानसिफ्राबो जि जादों गोजाननिफ्रायनो साजायहरदों दा मन्दिर मोननोसै मोनफैबायानो खाथियाव ओमफ्राय आङो हाबनोसै दा मन्दिर सिङाव बिराद मानसि दा हाबनो लाबाय लोगोफोर नायदो जोङो आंनि लोगोफोरखौ खावलायनाय जोङो बेरायहैदों लोगोफोरखौ बिदिनो लाइक खालामनानै शेयार खालामनानै आरो साबसक्राइब खालामनानै होदो चेनेलाव गोदानफोरा ओमफ्राय बिदिनो सापर्ट होलांबाय थादो आरो लोगोफोर नायदो नै जोंहा दख'ना फाननो फैदों गेलेग्रा बिदिनो बायदि बायदि आरो बिराद मानसि होंगो दोंगो लोगोफोर फैनो हागोन ओमफ्राय बेरायजोबबाय बायदि बायदि बुस्थु गासिखौबो नुबाय आरो Hidup. Dalam lagi. Dalam fai. Oh ya fai. Lana saya biar naman. Mang mana berapa baca saja mang. So bape. Progres awak kita jam ada sikor kan? Boro baik amat. Dia boy sikor kan? Ada. Kami. बिराद माल फानलाबायदों फिसाजोआ दुस्थु माबा माबि बायनो बिगासिनो ओमफ्राय आं होनो हायासै आरो गासिखौबो लानो नागिरदों बिसोरो गथ'फोरनि लुबैनाया बिदिनोसै नालाय थगायबोसि लानानै फैबाय आरोना दख'ना फानो खृष्टानफोरसो नै बेयाव बिबार फाननायबो जायगा फिसा जाबाय गुफुर साजायग्रा बिबारा दुर्गा फुजानियाव होखायो बे आरो बेयो गासिबो एक्सट्रा बिथिंजाय लाइन मोनसे होजोबदों Mami.
मोनदों? माबायदि मोनदों? थांनायसो जोङो दसे बेरायला बेरायलि माने ओंखारबोबाय आरोखि जोंहा गुसुं लानानै फारसे लामाथिंजाय ओंखारबोबाय आरोखि उन्दै डिस्टार्बावलाय बेसेथो थाबाय थानो बिराद खस्थ' मोनो ओंखायनो जोङो जेबो बायासैबो जायासैबो ओरैनो नायलालाबायनानै फैबाय आरो जों दा न'आव थांसै। नैबे मोनसे मन्दिरा जाहैबाय खाथि खाथिनो मोनसे भगबाननि मन्दिर बेनिफ्राय बेयाव जोङो थांनानै फैसाखौ होनानै जोङो एसे नायगिदिंनानै